बे एसेम्बलि बिसायख'थियाव बेखौ नोजोर बोनानै नायोबा आं गिदिङाखैमोन। दा दहाय फुंनिफ्राय दिनै सानसेयानो जासिगोन गिदिंनाया। भेरगाव, टंला, उदालगुरि आरो माजबाद। दा ओरैबायदि मोजां इउपिपिएलनि थाखाय थांनाय बारावथ' जेनेबा थांनाय बारावबो जेनाखै इउपिपिएलआ बुंनो थाङोबा। थांनाय बाराव एक्चुअलि आं दहाय बुंखांखाबाय बेखौ जे इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रानो इउपिपिएलनि मेम्बारफ्रानो खावसेया भट होआखैमोन। मानो होनोबा आं दहाय बुंखाबाय जे सोरबा केन्डिडेटखौ पसन्द जायो, सोरबा टिकेट मोनाखै, बिनि खुद्रिनानैसो खावसे बिपिएफआव भटखौ होदोंमोन आरो। दा बेखौ नायोबा एबाराव ज' जादों आरो गोबां बानास भट मोनदेरगोन। जे हमना ला टंलायावथ' बिजेपिआ आउट जाखाबाय। आरो हमना ला आरो भेरगावआवबो ओरैबायदि जादों जे बिजेपिनि मेक्सिमाम बिजेपिनि मानसिफ्रा ट्रेक्टराव भटखौ होगोन आरो एबाराव। दा बेनिखायनो बेखौ नायोबा, बेखौ नोजोर बोनानै नायोबा बिनि मेन गुदियावनो माने इउपिपिएलआ उइनार जानानै दङ। आरो उदालगुरिनि खोथाखौथ' बुंनोनो नांला। उदालगुरियाव माने ओरैबायदि गिदों, माने ओरैबायदि दा बिपिएफनि वार्कारफ्रा माने ब्लेंक चेक होलाबायदों, माने माबानि थाखाय गावसोरनो भट होनो थाखाय, भटखौ हमथाना लाखिनो थाखाय माने बिराद गिदों। माने बे ब्लेंक चेक होबाथ' माबा मोनसे हमथाना लाखिनो हागोन बिनि माबा खालामनो, खिन्थु बे खामानि जाया, बे फल्स बियो। खुनु ब्लेंक चेकजों जे उनाव जे फैसा मोनगोन बे खोथा जानो हाया। आरो माजबादाव फ्राय गिदिंनानै नायजोब्बाय आङो। माजबादाव मोनथाम खनाया माबा जानानै दं दा, मेनलि आदिबासि भट। बे आदिबासि भटआ बिसिनि मोनसे दायो गोदान पार्टि, मोनसे आन्चलिक दल खुलिदों बिसोरबो। माने मा होनगोन बेखौ, जय भारत। औ, जय भारत नामा, बेजों आदिबासिफोरखौ खारनाय नुदों। आरो माइन'रिटिनि भटआ खारगोन, मेक्सिमाम कंग्रेसजों खारगोन। आरो बर'नि भटआ एसे बाराया बिपिएफआव थांगोन, मिसाखौ बुंनानै लाब गैया। खिन्थु माखासे आदार्सनि भटआ इउपिपिएलआव सिङाव बिराद मजबुत जानानै दं आरो। दा बेखौ नायोबा जोंनि उदालगुरि जिल्लायाव मोनब्रैबो डिस्ट्रिक्टआव इउपिपिएलआ आरामसे उइनार जानायखौ दायो नुनो मोन्दों आरो। बेखिनियानो मेन दा आबसुआनो दं। आबसु आरो बे आबसुनिफ्रायनो फैनाय बिथाङा हाजिरा लानानै फैबाय आरो गोबां बिहोमा दं, हारिनि मावबोदों बिथांनि। होगोन, बिपिएफनि मानसियानो होगोन। फ्राय बिपिएफनि मानसिफ्रा इन्टेलेक्सुवेलफ्राबो, गामिनि बोराय बुरैफ्राबो माने बुजिदों एबाराव दिपेन बर'नो भटखौ होनानै देरहासार खालामगोन। बेखौ गासिबो आसा फारिदों, मेक्सिमाम भटखौ मोनगोन। गासिबो मिथिखायो। दा गोदानखौथ' लुबैदों, गासैबो रायजो राजाफ्रा गोदानखौ लुबैखादों। आरो गासैबो आफादफ्रानो गोदानखौबो लुबैदों। बेखौ ससियेल मिडियाफ्रावबो नुदों आरो मानसिफोरनि गोसोखौ हमदांनो मोन्दों। टाउन बाजार सौखा बेफोराव रायलायनायखौ जों खोनादों जे एबाराव गोदान बिजाथिनो भट होनो मोननानै माने एबारसो मोजां मोनबाय होनलायदों आरोखि। साहा दखानफ्राव रायलायनायखौ खोनायोबा एबारसो जों गोदान बिजाथिनो भट होनो मोनसिगोन, माने बेबायदि खुसिजों माने बुंनाय सावरायनायफोरखौ जों नुनो मोन्दों आरोखि। नोंथांनि बायदिब्ला बे मोनब्रै उदालगुरि जिल्लानि मोनब्रै बियाबावबो इउपिपिएलआ देरहामारगोन? देरहागोनब्रा, खाथां देरहागोन। बे खुनु बेयाव डाउट गैया। बेयाव माने थांनाय बारावबो जेनखायाखै। थांनाय बाराव जाहैबाय बे गावजों गावनो बे टिकेटनि लुबैलायनाय माबानाय, बेयावसो जेनदों। थारमाने बिजाथिया माने बयबो टिकेट लुबैयो इउपिपिएलआव। माने बेयावबो बेबो आंनो नांगौ, बे जाय मोनासै बे बिर'दि जालायबाय, सिङाव सिफ्रां मारिलायबाय। नैबेयावसो दा सरखार गैयाबादि माबायदि मोनो, गोसोआव माबायदि आघात नांखो, दा बेफोरखौ बुजिबाय। बुजिनानै दा एकजुग जालायबाय, दा माने मजबुत जासिनबाय आरो दा आरो। नाथाय नुनो मोनगासिनो ससियेल मिडियाफोराव माने गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफआव थांगासिनो आरो एमपिएलएफ्रा थांगासिनो। बिसोरो जाबाय आंखाल दं, थाखा फैसानि अभाबबो जायो। बेफोरनि थाखाय दा सरखार दं नालाय गरसे गरनै मोनगोन, बेबायदि लिडार माबाजों खोथा गैया, दैदेनगिरिजों खोथा गैया। दा बेखौ खालामदों थाखा फैसायासो, अभाबनि थाखाय थांदों आरो बेयाव। खिन्थु जोंहा मावनो गोनां दं। 125 एमएलए जागोन, 100% जागोन बियो। बे जानाय लोगो लोगो 125 एमएलए जानाय लोगो लोगो मा सरकारा सोलिगोन नामा? सरकार सोलायनाय माने नाय जे बिपिएफआ 28टा मेन्डेट मोननानै सरकार दाबाय। दा बे बुस्थुखौ जोंनि इण्डियानि संबिजितनि मथे नायोबोला 5 बोसोर थांहोनांगौ। खिन्थु इण्डियानि बे कनस्टिटिउसना बिराद फ्लेक्सिबल। बिजेपि सरकारा मा खालामनो हायो, मा खालामनो हाया, बिसोर प्रमिस होदों। 125 एमेन्डमेन्टआ जायोबा बिसोर सरकारखौ सिफायनोबो हायो।
लोगो लोगो गाबोन जुदि बायनानै जुदि सिफायोबा एमसिएलएफोरखौ बायनानै जुदि सिफायोबा जुदि बेखौ जाहोनो फुलफिल जाहोयोबा बेयाव जेबो खालामनो हाया बेयाव बेबायदि लाइनजोंबो खारनायखौ जों नुहुरो आरो 125 एमेन्डमेन्ट बिल जानायनि उनाव जोंहा फाइनान्सआ डाइरेक्ट जानाय लोगो लोगो बिराद फैसा फैगोन समस्ति बारायगोन फैसा फैगोन जोंहा बिथिं रायजो जानाय सानजाहा गहपुर सनितपुर बिश्वनाथ बेफोरनि जा सेटेल जागोन आरो बिनि अनगायै जोंहा मा थाबावो जोंनो बेखौनो नागिरखादों जों गोदोनिफ्राय आन्दलन खालामदों बेसेबां मानसि थैबाय बे 125 बे फाइनान्सआ डाइरेक्ट जानाय लोगो लोगो जोंहा मा थाबावो पुलिस पावारल'सो थासिगोन पुलिस पावाराबो बिनि साननैसोनि उनाव बेखौबो लादो होनना बुंगोन दा मोनसे होलांनो नागिरदों आरो बिजेपि सरकारा बेबायदिनो आरो दा बेखौ बुजिदोंबाथ' मोजां रेहन दैमारिया जुदि डिपुटि चिफआवनो दं दा बिराद सनमान गोनां बेयावनो थाथों आरो बिनिफ्राय जों आरो सासे एमएलए हरबावनो हायोबा साबद्राय नङा होमबा आरो डाबल लुबाय थांनाय बारावबोथ' बेबायदि जादों एमएलएबो लाबाय डिपुटि चिफबो लाबाय बिदिबाथ' गाज्रि जायो माखासे फिल्डआ बेफोरावबो नस्थ' जानाया बिदियाव जालांदों दा बेबायदि एखे स्टाइलजों थांनायखौथ' रायजो राजाया मोजां मोना आरोखि दा रेहन दैमारिया दिनै जायोबा जुदि उनाव आरो एमएलएखौ लागोन आरो डिपुटि चिफखौ लागोन बेबायदिबाथ' रायजो राजाफ्रा बेखौ मिथिखादों नालाय ओंखायनो बेबो मोनसे माबा थांनाय गोबिन्द बसुमतारी उदाहरनखौ नुनानै रायजो राजाफ्रा बेनो दा बेखौ नुहरना दा बुजिखाबाय दा ओंखायनो दा दिपेन बर' सार देरहानाया इजिसिन जागोन आरो बेफोरबो मोनसे खारन आरो बेखौथ' मेगनजों नुदों गासिबो फेमिलि पलिटिक्सआनो थांदों दा हिन्जावखौ होबाय बिबोनांखौ होबाय आरो फिसाफ्रा देरबोदों आरो फिसाफोरनो होलांगोन कंग्रेसनि बायदि थांनायखौ बयबो नुदों दा जोंनाथ' गोबां दैदेनगिरिफ्रा अराव ओंखारबोदों बयबो सलायनो मोननांगौ दा फेमिलि पलिटिक्सखौबोथ' नुखादों बे एकसिटिया खारोबा रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामा आरो